रितु फैनाय जिरायफै बेयाव। रितु नों बिसोरनि बेबायदि जानला मोनला बाथ्राफोराव फोथायनाङा मोनथिबायना? बिसोरनि बाथ्राफोराव बांद्राय खोमा दाहो। नंनानै नङैनि बुंलाबायनो हानाय बिसोरो गोसोआसो गाज्रि जागोन। आसा खालायनाङा बिसोरखौ। रानाय बिसोर माने मा आरो दा सिचुवेसनानो गाज्रि जानानै दङ। आङो जायखिजाया मेगनसो नांगौ जाय जेरैखि लाबोनानै होफैया बिसोरनिसो खामानि। आंनो खालि मेगनखौल' नुनांगौ रानाय, मेगनखौल' नुनांगौ। बेखौनोथ' बुंदों रितु, जेनेबा बिसोरो लाबोनानै होनो हाबोलाथ' मोजाङानो। सोरबा सिनायनाय जेनेबा सोरबा फिल्ड दंबालाय बिदिबाथ' मोजाङानो दिनै। नाथाय बिसोरनि बाथ्राखौ लानानै बांद्राय आसा दा खालाय होननानैसो बुंदों आङो। आरो बिसोरखौ फोथायनोबो हायाना, मा खालायनानै बा लाबोयो, मा खालायो, मा मायो। बिसोरखौ बांद्राय बुंनाङा बे बाथ्रानि माने आं बेखौनो बुंदों, बिसोरनि सिगाङाव बांद्राय बेफोर बाथ्राखौ दा बुं। बिसोर फोथायनो हायै मानसिना, अबेनिफ्राय मा लाबोयो मा खालायो बेखौथ' जों जेबो मोनथियाना, मोनथिनायबो नङा। आं बिसोरखौ फोथायनो हाखाया। बेनिखायनो एसेबां बिसोरनि सिगाङाव बेफोरखौ दा रायज्लायबाय था। रानाय आंना ओरैनोबो खर'आ खामानि होआखै। आं जेबो मोनथिया बेफोरखौ। मा खालायनो आं जायखिजाया आंनो मेगनसो नांगौ। आं आसा खालायनानै दंमोन दे डक्टरा बेबायदिनो फाहामनो हागोन होननानै। एसेबां समनिफ्रायलाय मानोथो खिन्थायामोन बिसोरबो? बेनोथ' बिसोरथ' जेनेबा इनफेकसन जानायखौ आगोलबो नुबाय थादोंमोन खोमाना, एसे नुजाखायो। मानोबा खिन्थायाखैमोन? बाथ्राफोरखौ मोजाङै खिन्थाया। दा गोबां सम बेबायदिनो बारलांबायना, जों माबा मोनसे मावनो हागौमोनानो। औ रानाय, एसेबां सम ओरैनो थांगारबाय। बेखिनि थांगारनाय समावनोबा मालाय सोरनिबा मेगन मोनगौमोनानो खोमा। मालाय सोरबायासो मोनगारबाय खोमा, आंहासो मोनासै। समानो थांगारबाय ओरैनो। दे दाबो एसेबां टेनसन लाबाय थानाङा दे नोङो। माबा मोनसे जागोन होननानै बुंदोंना डक्टरा। बोसोराव एसेबां मानसिया मेगन दान होयो, डनेट खालायो। जोंबोथ' मोनगोन ना अबेनिफ्रायबा मोनसे मेगनबाबोथ' मोनगोन ना। बेनोथ' ना टेनसना रानाय। माब्ला मोनगोन, सोर होगोन, अबाव मोनगोन, बेफोरसोना गिदिर टेनसना दा। दे जों डक्टरखौबो फोथायनांगोन ना। डक्टराबो बुंदोंना बिसोरनि हस्पिटालनिफ्राय बेबायदि लिंक दङ, मोजाङै रायज्लायगोन बा खिन्थाहरगोन। आरो जोंखौबो खबर लानो होदों, जोंबो लाबाय थानांसिगोन। दिनैथ' थांनाय जायासैयानो, गाबोन थांगोन आं आइ बेंकआव। आं जिउआव नोंसोरखौ आरो नुफिनला नामा? आंनि फिसाखौबो नुफिनला खेबसेबो। नुफिनला बायदिसो मोनबाय आं। बे संसारखौ नुफिनला आङो। आंनि मेगना अरायबो खोमसियैनो जाना थासिगोन खोमा। बेबायदिनो थैलांगोन खोमा आङो। बेबायदिनो थैलांगोन आङो। नै मानो बेबायदि जानला मोनला सानबाय थायो? बेबायदि सानबाय थानाङा नोङो। आंहा फोथायनाय दङ, इसोरा सानसेबाबो नायहरगोन। आंहा फोथायनाय दङ रितु, इसोरा नायहरगोन, गोबावैबाबो नायहरगोन। दे सिथा गाबनांला, आं गाबोन थांगोन होननानै बुंदोंना। रानाय, आंनो मेगन नांगौ रानाय। अबेनिफ्रायबाबो लाबोनो। औ दे एसे रेस्ट ला नोङो। बेफोरखौ सानबाय थानांला। डिप्रेसनावसो थांगोन नों बेफोरखौ सानबाय थाबोला। दे एसे फ्रेस जानाय दे, रेस्ट ला। कफि लोंनो नोङो? कफि र' आं साथिखौ कफि लाबोनो होनि। एसे फ्रेस मोनगोन, माइन्डखौ एसे मोजां मोनगोन। र' थाथ' आं लाबोनि दे। अबाव थांखो बे बिमाया साला खिन्थायावनो? मानसियानो गैया, अबाव थांखोथाय? ओंखामबो संना गालाङाखै सालानि। बारु बेसे बानाय मोनदों आङो, ओंखामखौनो सङाखै साला। न'आव जागोन होननानै सबाबो जेबो जाबायासै आङो। अबाव थांखो बियो? लाबोनायबाबो जागौमोन चावमिनखौनो प्लेटसे। फुंनिफ्रायनो गैया खोमा बियो। थांगोन होननानैबो खोन्थायाखै माथो जेरावबो। अबाव थांखो बियो? जेबो सङा मावानो। दा संना जागोन आरो आङो। बेसेबा बेलासि जालायलांबाय। आदै उखैनायानो हाला आंहा। सकआवसो थांसै खोमा आङो, परथा जाना फैनोसै। जाथाराहाय आं दा संनानै बारुरुनो। गेसबो गैया खोमा, गेसबो जोबदों। गेसबो जोबखादों दहाय फुङावनो। जाया अरदाबाव संनानै बारुरुनो। फैथर' नोंखौ।
आंखौ ओंखाम जागोन होननानै मिथिखागौ ओंखाम गोजा संना गालांदों ओंख्रिखौ हले संना गालाखै दावदैबो गैया एवना जानो आरो गेसबो गैखाया दा माबा आं संना जागोन नामा आरो दानो बन जरायबावनांगोन अरदाबो संब्ला आखायानो दानो हांगार नांजोबगोन गोसोमनो आंहा दानोल'सो नख पलिस लागायदों एसेबा दामनि नेल पलिस लागायखादों आंहा आरो थोरसिफोरखौबो सुलाङाखै साला बिमाया थोरसिबो सुबावनांगोन थोरसि सुब्लाथ' नेल पलिसानो खारजोबगोन आंहा दामि इसेबां फैसा होननानै लानाय नेल पलिसा जेबो मुङानो थानाय नङा माथो सानसेयावनो थांबालाय जायाहाय आङो सुवाबो थोरसि सुनाय थाब्ला दोन माबा मोनसे खालायगौमोन थोरसिबो सुनाय गैया सारायफोरखौबो सुजोबनांगोन जाथाराहाय आङो संनानै फन खालायनो र' रादायखौ मा बुंखोथाय हस्पिटालाव थांनाया डक्टराबा मा बुंखौ हेलौ अबाव दं अबाव दं नोंसोरलाय हस्पिटालाव ना न'आव सहैबाय सफैबाय न'आवनो दं रितुआलाय माब्ला सहैनाय नोंसोरलाय बावबाय एसे मा बुंखो डक्टरालाय मा बुंनो आरो मा जाखो डाक्टरा मा बुंखो मा बुंनो डक्टरा रिजाल्टआ गाज्रिसो ओंखारदों होननानै बुंदों रिपर्टआ नांगौ बायदि ओंखाराखै माने बुजियाखै आङो मा नांगौ बायदि ओंखाराखै गैला इनफेक्सन जादों होननानै बुंदों मेगनखौ बांद्रायसो जाबाय होननानै बुंदों मेडिसिनफोरजों फाहामनो हाला होननानै बुंदों आगोलफोरलाय माथो अपारेशननि बाथ्रा जेबो बुङाखैमोन मानोथो एसेबां गोबावदोसो बुंखो बेफोरखौलाय बेनोथ' जाबाय दा डक्टरा बुंदों मेगन नांगौ होननानै सोर मेगन होनो दा अबाव मेगन मोननो सोरबा डनेट होग्राबो नांगोन डक्टराबो मेगनसो बिबाय माथो बेनोथ' जाबाय गिदिर प्रब्लेम साननानै मोनाखै आं बेनिफ्राय दालाय जेबो गुबुन राहा गैबावलानो डक्टरालाय गावसोरनो जेनेबा हस्पिटालनिफ्राय माबा मोनसे एरेन्ज खालायनानै होनो हायानो नोंसोरलाय दालाय अबावथो मोननांगौ मेगनखौलाय बेनोथ' जादों दालाय माथो खालायदों बिलाय दुखु मोननानै दं खोमा बियो गाबगासिनो बिसिनायाव उन्दुनानै मा होनबावनो आरो जेनेबा फैसानिथ' जेबो प्रब्लेम गैखायाना रितुआ जेनेबा बायबा मोनानो बेबायदि गैया सुदेम खायसे समाव फैसायाबो खामानियाव फैया खाफालावबो थानांगोन सुदेम गासैबो समावनो फैसायानो खामानि होआलै फैसा थाबाबो जाया खायसे खामानिया रादाय खायसे खाफालावबो थानांगौलै खाफालाव थायाबा खायसे बुस्थुखौ जों नागिरबाबो मोना बेनोथ' बेनिफ्राय आबायालाय आबाना दिनै स्कुलनि दिना मोजाङै थांबायना दे होमब्लालाय सुदेम दोनथ'नोसै आङो दे दासो मोनफैदों अबाव थांनाय नोङो सानसे मानि दिनै दासो फैदों ओंखाम संना गालाखै बेयाव मा सोमखेखे मोखाङालाय अबाव थांनानै नोङो मा जाखौ गैला जेबो गासिबो बरबाद जाजोब्बाय साननांगौ मानसिया साना आंहासो टेनसन मा जाखौ खिन्थायाबो मुङाबो गावनिखौल' बखिबाय थाबाय अबाव थांनाय मा जाखौ दालाय मिन्थिनायालाय माथो खालायबावनो आयौ मानसियालाय खर'फोरालाय गाज्रि जाबाय नामाहाय मुलिफोरखौ जायै आंहाबा ओंखाम मोनजायैनि उदैफोरानो फिलौफोरानो गाब्रे गुब्रा गाबजोब्बाय ओंखामफोर होननानै ओंखामबो संना गालाङाखै आरो बेसेबा गोबावजों सफैदों मोखाबो सोमखेखे खिन्थाला बबाव थांदों मादों खिन्थाया मानो माखौथ' एसेबां खिन्थानो बादों आं बिजामादै मोननियाव थांदोंमोन मानो थांनाय नोंलाय बिसोरनोलाय नोंखौ थांनाङा होनना बुंदोंमोन आङो मा खिजानो थांनाय नोंलाय मा खि मोनजाबखौ नोङो बिजामादै नायनो थाग्रा हाल्ला थुला खालायनाङा नामा बाथ्राफोरखौ नोंबायदि बेबायदि जना थागोन नामा आङो फिसाजोखौ हाबा हरनानै बेबायदि जख्रबना न' सिङाव सोना लाबाय थागोन नामा आङो सोंहै आङो नामा मा जादों मा जायाखै मा खालायनो नागिरदों नोंहासो जेबो साननाय हनाय गैया आंहा दंना सनमाननि बाथ्रा दङ बाब्रे खिन्थायावनो थांदोंलै बियो हारसिंनो मा मोनखो नोंलाय थांलायनाय नुबाय बिजामादैया अहा जासे गैला जेबो गैखालाबो मालाय बिजामादैया मालाय हिनजाव नायसिगोननो हाबा खालायसिगोन नोंहा था बेबायदिनो मा हाबा खालायसिगोन सोर हिनजाव फैगोन बिजोंलाय फैगोन मालाय नोंसो गारनानै फैदों एसेबां मोजां न'खरखौ मालाय लाइन नांगोन मिथिबाय हरग्रा बेसेबा सिख्ला दं मालाय थाग्रा सिख्ला एसेबां मोजां न'खरखौनो गारनानै फैबाय गावनि आखलनि थाखायनो सोरखौ मोजां मोनगोन मागोन दा मालाय नुदों बिजामादैया मालाय हाबाखौनो लासिगोन हिनजाव नायसिगोन नोंहा था बेबायदिनो न' सिङाव हाबसिननानै बिमा बुरिजोंनो जाफाबाय थाबानो जाबाय बेबायदिनो थाबाय था नोङो बिमा बुरिजोंनो न' सिङाव हाबसिननानै
हाबा खालायग्रा आइनि दिनै बेसे हिनजाव मोजां मोनो नै आंसो हाबा जाना देखायग्रोगोन बिनि सिगाङावनो हिनजाव लाबोग्रा बियो नायगोन दे बेसेथ' सुन्दरि रुपेশ্বरी महेश्वरी लाबोगोन बियो सोरगोनि रानि लाबोगोन सानदों नामा बियो नोंनो जि खिथाना हरदों बिसिनि न'खरा नोंनो जि खिथाना हरदों बिहामजो लाबोगोन होननानै मानो थांनांगौ नोङो मानो थांनांगौ सोरगोफुरिनि उर्बशी रुपश्री सोरखौबा लाबोगोन बेयाव खिन्थानानै हरदों सालि र' आंबो देखायगोन फिसाखौ नों गासै बाथ्राखौनो उल्थाखौनो साननानै ला नोंलाय बेबायदि गारनानै फैबाय नोंखौ नेबाय थागोन नोंखौ नेबाय थागोन नायगोन दे नायगोन आंबो बेसेबां मोजां हिनजाव मोनग्रोयो आंसो थांनानै देखायग्रोगोन बिनि सिगांनो नै आं थांना देखायनो हाग्राबा बिनि सिगां आंनो जुलि जाहैग्रोगोन नायगोन आंबो देखायगोन आंखौ जेथ नायग्रा साला आंनि जेदावनो हिनजाव लाबोनो सानदों माब्ला बुजिगोन नोङो माब्ला बुजिगोन दाबो सम दंबावथां हिनजाव नायनो थाखै हिनजाव नायैनि सिगांनो निमाहा बिनानै थाहैफिनदां नोङो मोजांखौसो बुंदों आङो मिथिबाय फै बै न'खराव बै हौवाजों थांफिनगोन आङो नै आंनि खानायाबो थाङा आंहा माबा हौवानि आंखाल नांदों नामा बे हिनजाव सोरखौबा नायनो थांगोनबा सोरखौबा हाबा खालामनो नागिरदोंबा आंहाबो हौवानि आंखाल गैया आंबो थांगोन रावाबो रावनिबो आंखाल गैया हौवानिबो आंखाल गैया हिनजावनिबो आंखाल गैया नों लाबबा आंबो थांगोन बाथ्रा बुंनो फैदों बेयाव हिनजाव लाबोगोन हालाहाय आं बुजायनो जायखिजाया मावबाय थांनोसै आंहा मावनांगौ खामानिखौ मावनानै फैबाय बिमानि मावनांगौ खामानिखौ मावनानै फैबाय रायज्लायहैबाय फिसाजोआनो बुजियाबालाय आरो बिमायालाय माथो खालायबावनो जायखि खालाया खालायबाय थाथोंसै